लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो जे नोंथांमोनाबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव आरो आंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्रायो आं दिनैहाय आंनि भिडिअआ जाहैबाय आं माने गंसे वेबिंआव दंफैयो दिनैहाय सेरफांगुरि नि खाथियाव थानाय जनता कलेजनि खाथियाव थानाय गंसे माने वेबिं सेन्टाराव दंफैयो लोगोफोर नायथावथाव फैबाय आरो ओरैनो बेरायथावथाव फैबाय आरोखि ना ओमफ्रायो नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थानोसै आङो जायफोरा माने मिन्थिया आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम आंनि भिडिअखौ नायदो ओमफ्राय आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंसिनोबो देखायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बेनो आरोना लोगोफोर वेबिं सेन्टारा माने सेरफांगुरि जनता कलेजनि मोखाङावनो आरो दरखं मोखाङावनो बे सेन्टारा ओमफ्राय आंबो नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम आंबो नैखौ दाखांबाय ओमफ्राय नों ओमफ्राय नै ओरैहायबो खुन्दुं सोङो ओमफ्रायो बिदिनो मुस्रा सायो आरोना ओमफ्रायो जनता कलेजनि ड्रेस आरो बेयो ओमफ्राय नैबेथिंजाय खुन्दुंफोरखौ माने मेचिनाव सोनानै मुस्राफोरखौ सोनानै माने सारो आरोखि ना दागासिनो आंहा खिन्थु फार्स्ट टाइम ना जोंनि वेबिंआव फैनानैसोनो बिथाङा फार्स्ट टाइम आंखौ फोरोंनो लेंहर बिना बेथननि टेस्टिल' जाहो फोरोंहैगोन आं औ बेंगल मेसिन नोङो बुंदोंमोन ना बिदि होनलायनानै सोलोंफैनो हागोन आङो बे लामाजों फैबाबो आङो फाक्कायानो गैया दिनैसो ओइ नै जागोनहाय दिनैसो नुनांगौआना दख'नाबो दङ नायदो दख'नाखौ नायखांबाय ओरैहाय दख'ना बे कलेजनि दख'ना नैबे लोगोआ फोरोङो लोगोआ बेंगल मेसिन बेना गोजौनिया एसे मोजां देखायनो रोंबाय दां मालाय खाथियाव बेलासिबाबो सोलोंजाहैगोन ना दुइथासिम हा नुवाखैबा इंलिससो सानगोन ना साहा रं सोमनाय बियो आइडिया मोजां जादोंना गुफुरखौ साहा रं सोमबाय इन्दि बायदि नुखादों अरिजिनेल इन्दि होनो बेखौसो कालारा ना ओरैबायदि मोजां आं इन्दिसो नुहरबावदों दहाय गुफुरमोन आरोना बेंगल मेसिन जोबनो बियो गोबाव जाबाय नोंसोरो बिसोर सोलोंगासिनो ओमफ्रायो दा रोंहांबाय नैबेया फेन बे जोमग्रा दाथ'वाखै दाबो सोंखांबाय
नैबे हा गोदानगोन ना หาประจำ होमबालाय बेयावनो लांफैजोबोदां कलेजनाมันทักว่าเอาเลย ओमफ्राय जोङो दा वेभिं सेन्टारनिफ्राय नायखांनानै ओंखारबोबाय หนูแย่งก็คนเลยก็อ๋อในพันอยู่ อาหารफैबायนะ ทั้งอายุถือว่ามาแล้วคือชาเพราะไปชาบัวอันนี้เป็นชาบัวไปสิเนอะเดี๋ยวพันลูกเราอยู่ใจอย่างนี้มันช่างกว่านะ ไม่โซยนอกด้วยชมตรงไหนมา เจอแล้วด้วยเฉย ओमफ्राय उनाव หน่อยขึ้นหนังละซาติฟิเคตลาบ้าบิดเนอ बेसेबां सार्टिफिकेट बा ถ้าก็ลาขี้มาแล้วก็ रोंनाया ओमफ्राय बेसे गोबावजों रोङो बिदिनो 3 मास कर्स नों सानफ्रामबो फैयाबाबो जायो लाफैनोसै नामाथाय आं दसे दसे जायखिया 2थासिमबा ना दा बायदिबा फैजायो माथो เออ ना फैजायो ใช่แล้วก็ ओमफ्राय नै आंहासो बुंबाय सालायग्राया हमनांगौआ เคยกักเคยมาบัด नायखांबायना ในของบ้านजोंनि खौ सिगां मोनग्रोयो ओमफ्राय बे आदैनिखौ उनाव मोनो आरो आंनि लोगोखौ नै बिसिम दोनफैबाय दोनफैबाय ओमफ्रायो दा खानसै सालायगोन नामा अ बिबो नुफैबाय आङो น่าจะไปข้าวก็คือเขาจะไปซื้อजाबाय सम फैबाय थागोन आङो दालाय ओंखारबायना โอ้ยเลย दासो नुबाय आङो 안드레 आंबो गेसलाय हाय नुबाय खनसे 바이 바이นี่ก็จะจับไปก็ต้องไปก็ต้องไปก็ต้องไปก็ต้องหาข้าวละมาเด็ก